जाय बिथांमोना बे समाव PMAY नि न'नि मुङै रां जानो थाखाय एबा रां लानो थाखाय सानदों बिथांमोना सांग्रां जादों नङाब्ला बे समाव गोख्रों एक्शन लाजागोन बे बाथ्राखौ बुंदों BTC नि CM बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा हाग्रामा महिलारी बिथांनिफ्राय मोनसे गोख्रों बाथ्रा जाय बिथांमोना जे PMAY नि न'नि जा न' फैनायनि मुङाव जुदि रां जाख्ल'नो जुदि सानदोंब्ला हाग्रामा महिलारीनिफ्राय एबा BTC सोरखारनिफ्राय गोख्रों एक्शन लागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां BTC नि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी बिथाङा मोनसे गिदिर खौरां मोनसे बिग ब्रेकिं आपडेट बे समाव हाग्रामा महिलारी बिथांनिफ्राय गोख्रों मोनसे बाथ्रा जाय बिथांमोना मुलाम्फागिरि एबा PMAY मुलाम्फागिरिनिफ्राय जुदि रां जाख्ल'नो एबा रां लानो जुदि सानदोंब्ला BTC सोरखारनिफ्राय गोख्रों एक्शन लागोन होननानै बाथ्रा बुंथिदों हाग्रामा महिलारी बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे रां जानायनि कुनु बाथ्रायानो गैया मानोना आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बे समाव बेनि सायाव राहा लागोन आरो बेनि अनगायैबो BTC सोरखारनिफ्रायबो गोख्रों एक्शन लानाय जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा सांग्रां जाय बिथांमोना बे समाव PMAY नि न'नि मुङाव जुदि मुलाम्फागिरिनिफ्राय जुदि रां जानो जुदि सानदोंब्ला बे रां जानो साननाय एबा रां लानो थाखाय थिरांथा लानाय बै सुबुंफोरा दानो सांग्रां जाखादो नङाब्ला हाग्रामा महिलारी दैदेननाय BTC सोरखारनिफ्राय गोख्रों एक्शन लाजागोन आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिफ्रायबो गोख्रों एक्शन लाजागोनखौ बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा जाय बिथांमोना बे समाव सानदों जे मुलाम्फागिरिनिफ्राय एसे रां लानानै जे बे समाव PMAY बे न'खौ होनो थाखाय थिरांथा खालामदों बे मुलाम्फागिरिनिफ्राय जाय रां लानो सानदों बे रां लानो सानग्रा बिथांमोना सांग्रां जाखादों जुदि सांग्रां जायाब्ला बे समाव हाग्रामा महिलारीनि जुदि नोजोराव जुदि गोग्लैबा BTC नि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारीनि जुदि नोजोराव गोग्लैबा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जुदि नोजोराव गोग्लैदोंबा बे एक्शन लाजागोना रोखा मानोना बे बाथ्राखौ बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारी बिथाङानो পইচাৰ কোনো কথাই অহা নাই CM ডাঙৰে অলৰেডি কৈছে যে যিসকলে বেনিফিচিয়াৰীৰ ওপৰত পইচা লৈ পেলাই ঘৰ বনোৱাৰ যিটো প্ৰচেষ্টা চলাব এইসকলৰ ওপৰত অফিচিয়েলি পানিছমেণ্টটো থাকিবই আৰু আমিও ল'ম অকল CM ডাঙৰীয়া নহয় BTC অঞ্চলত আমি চাম কথা সেইটোৱে দেই হ'ব পইচাৰ কোনো কথাই অহা নাই CM ডাঙৰে অলৰেডি কৈছে যে যিসকলে বেনিফিচিয়াৰীৰ ওপৰত পইচা লৈ পেলাই ঘৰ বনোৱাৰ যিটো প্ৰচেষ্টা চলাব এইসকলৰ ওপৰত অফিচিয়েলি পানিছমেণ্টটো থাকিবই আৰু আমিও ল'ম অকল CM ডাঙৰীয়া নহয় BTC অঞ্চলত আমি চাম কথা সেইটোৱে দেই হ'ব